खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 23 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोसोआव गिनाय लाजिनाय सोमजिगोन। गोदान सुबुंफोर लोगो मोननो हागौ। गोसोखौ उरां फारां मोनगोन। वृष राशि गोबाव समनि सोमोन्दोआव गावस्रानाय फैनो हागौ। नखराव दावराव दावसि जानो हागौ। सांग्राङै थानांगोन। मिथुन राशि मोजां रादाब फैनो हागौ। गिदिर सुबुंफोरजों खामानि मावफानो खाबु मोननो हागौ। रंजा बाजाजों साना बारलांगोन। कर्कट राशि गोसोखौ गोजोन गैयै मोनगोन। खामानिफोरा आद्रा जानानै थागोन। साना एरैनो बारलांगोन। सिंह राशि खामानियाव हेंथा फैनो हागौ। आखायाव फैखानाय खामानिफोरा गलांफिनगोन। जेंनाजों भुगिनांनो हागौ। कन्या राशि आन्दायनानै थागोन। गोसोआव बायदिसिना साननाय सोमजिगोन। गोसोखौ लोरबां मोनगोन। तुला राशि मोजां सान। साननाय लुबैनाया जाफुंगोन। थांखि फारसे दावगालांनो हागोन। वृश्चिक राशि सुथुरजों फाव फान्दाय जानो हागौ। खैफोदा उन उन गिदिंफाबाय थागोन। सानै हयै सोलिनाया गाहाम। धनु राशि रां रुफा आरजिनानै लानो हागोन। नखराव गोजोन थासारि फैगोन। फालांगियाव मुलाम्फा जासोगोन। मकर राशि गोसोआव गिनाय सोमजिगोन। बिदा फंबायनि गेजेराव नारा नाथा जानो हागौ। जेंना नुजाथिगोन। कुम्भ राशि धोन दौलत आरजिनायनि खाबु फैगोन। नखराव मोजां रादाब फैनो हागौ। साना गोजोनै बारलांगोन। मीन राशि नाजानायनि फिथाइ मोनफुंनो हागोन। समाजाव मोजां मुं मोनगोन। बान्था मोननो हागौ। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आरज बिलाइ आरो पान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।